राइजिं बड'लेण्ड जोंनि निउस पर्टेल बे चेनेलखौ आं गिबियावनो साबायखर जासिबाय। दिनै जोंनि गलाघाट जिल्ला एबसुनि सिङाव थानाय नैबे रेंमा आन्चलिक एबसुआ लोगोसे बड'सा क्लाबा नैबाहाय मोनसे प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्ट मोनसे अर्गानाइज खालामदों। थांनाय 7 तारिखनिफ्रायनो नैबे खेलाया सोलिबाय थादों। ओमफ्राय दिनै बाहाय फाइनाल खेल सोलिगासिनो दङ। बे फाइनाला जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सेसुपानि दख'रा एफसि बेनिफ्राय सुरुबुथार फुटबल एफसिनि गेजेराव बाहाय गेलेहोनाय जादों फाइनाल खेलखौ। दा मोननै हानजानि गेजेराव जोबोद मोनसे रोमान्चक मोनसे खेल सोलिगासिनो दङ बाहाय। जों गलाघाट जिल्ला एबसुनिफ्राय नैबे जोंनि रेंमा आन्चलिक दख'रा एबसुखौ जोबोद रोजा रोजा साबायखर जासिबाय। बेफोरबादि मोनसे जोबोद मोजां मोनसे टुर्नामेन्ट रेंमा आन्चलिक एबसुआ बाहाय मोनसे अर्गानाइज खालामदों। बिनि थाखाय जों गलाघाट जिल्ला एबसुनिफ्राय रेंमा आन्चलिक एबसुखौ जोबोद रोजा रोजा साबायखर जासिदों। नैबे खेलनि गेजेरजों बे जोंनि ओनसोलाव थानाय जाय जौगाबोनाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा नैबे खेलनि गेजेरजों जों थुलुंगा मोनगोन होननानै जों आसा फारिदों। जियानो जा जों दिनै रेंमा आन्चलिक एबसुखौ जोंनि गलाघाट जिल्ला एबसुनिफ्राय जोबोद रोजा रोजा साबायखर जासिबाय। गोजोन्थों। दिनै नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय रेंमा दख'रा दुलाराय बर' फिसा आफाद आरो केकेएल क्लाबनि गेजेरजों बिथांमोना जथायनो मोनसे बाम्पार फुटबल खेलखौ होनाय जादों। थ' बे खेलावनो 7 तारिखनिफ्राय जागायनानै गासै 24टा टिमखौ लानानै बिथांमोना गुबुन गुबुन गामिनि आरो गुबुन गुबुन क्लाबनि बिथांमोना लानानै बिथांमोना बे खेलखौ होदों। आरो बे दिनै बे जोबथा फाइनाल मेचआवनो धनस्रि साब डिभिजननि एसडिअ आरो धनस्रि साब डिभिजननि बर्डार मेजिस्ट्रेट आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों। आरो बेयाव जों गलाघाट जिल्ला एबसुनि जानानै जों गावखौनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयाव गोबां मेलेमजिबि बाहागो लाफैनानै आरो गोबां मोजां मोनसे खेलखौ जों नुनो मोन्दों। आरो बे खेलानि गेजेरजोंनो जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोनसे गेलेनायनि मोनसे उत्साह मोनगोन आरो गावनि जिउखौ गावनि केरियारखौ बे गेलेनायनि गेजेरजोंबो जाहाथे दानायनि मोनसे लामाखौ मोनलांगोन। जों बेखौनो जों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादनि जानानै जों मोनसे मिजिंथि